नै जों मोसानो थांनो नागिरदों दिनै बैसागुनि 2 तारिख ओंखायनो जोंना आदायाबो एकदम गानफब जोमफब गोथां आर'नाइ लानायजों जा समायदों ना लोगोफोर बेनिफ्राय जोंना मोसागोन आरोना जा मेथाइ खनगोन दा खाम दामगोन होनदों माबा मोनसे इ खनो साहा खनोसो साहा खनो मोसानो थांनाया ओमफ्राय नै फिसाबो दङ गथ' फिसाफ्रा आंनि माबा आरो बिसोरो आंनि टिम आरो ना बिसोरो पिलिपिला टिमा उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय एसे देरगबाय आरो देरबा सिख्ला देरबा आंनि जाखासिगोन आंनि टिम ओमफ्य नोंसा नै बिखुम ओइ बिजालि दङ नोंसा दङ बिखुमजो जों आरो जमा थांखायो मोसानो ओमफ्राय दा ज' जाजाय मोसानायखौ देखायनोसै आरो औ ओमफ्य हायलालाय हुलाय मोसानाय आरो फैबाय दङ बेखौ दा देखायनोसै फै जों थांनोसै माने मानसि आधा थांजोब्बाय माने फैदा बैसागु मोसानो थांसै होमबा गैला जोंहा बिखुमजोआ बेसे खननो रोंगौ Abian ngomong men दा मोसालायबाय नै आरो दा थांबाय दं बेहाय गोजा जा लायनानै थांबाय दं नाय गामिनि गोजा सेंग्रा लाइ सिख्ला जमा आरो ना जमा मोसायो जोंनिया इयाव गामिनिफ्रा गासैबो हाय नैबे सासे मोसाखावरि नोंसालाय सेलफि लादो बिहामजोफ्रा सेलफि लासोदो देलाय मोसानांगोन गासैबो नोंसोरबो मोसानो होदो आङो हाबायानो मोसादो नै माइखौ सिनो मारे खुसि मावराबो जानो जों गामिनिफ्राय 2 तारिखआव एसे मोसालांदों गामियाव माबा मोनसे बुरगोन जायोबा जों मा होदो रायजो राजाफोर बैसागु एसे रंजाबाय आरो ना गामिनि होननानै बयजोंबो बोसोर खेबसे फैयो नालाय आरो मोसाबावनोसै लास्ट दिन ना बेसे मासो हायो बाय बेहाय लोगोफोर जोंना माने दुब्लि बारियाव मोसादोंमोन नालाय ओमफ्राय मेंजोब्बाय माने दा ज' फैजोब्बाय आरो ना देखायनोसै नाहरलाय मेंनायनि मा बाय होखो बाय खुलुमबाय गोदान बोसोरनि खुलुमबाय
सेकेन्ड दे दिनै 3 तारिख आरो बोथोरा ओरैबायदि अखा हादोंमोन दिनै आरो जोबोद मोजां अखा हालाय सान्दुं दुंलाय ना लोगोफोर दिनै माने बिराद मोजां आरोना बोथोरा गरमबो नङा थान्दाबो नङा बिराद थारियो जोंना सारा फैदो रेस्टार मारिनो फैदो दिनै माने बार बारदों अखा बिराद मोजां आरो दिनै बोथोरा ओमफ्राय आरो मोसानो थाखाय हाब्रु गोजा बयनिबो सिलायाव दिनै हाब्रु गोजा होमबाबो जुब्रु जुब्रु दोनना मोसानोसै आरोना दिनै सेकेन्ड दिनै फिसाजा फैलायबाय जोंना गासैबो ओमफ्राय रिल्स बानायनोसै सिख्लाफोरा लानांगौबा बिसोर लानांगौनो इनिफ्राय जों दा माने गारि थांबाय दं माने न'खरनै दं आरोना एसे गोजानाव इनिफ्राय जों दा गारि थांबाय दं मोनसे आरो मोनसे दंबावो बाइक दङ आरो बेटारि गारि दङ ओमफ्राय जोंनि गारियाव सोर सोर दङ खोन्थानोसै जोंनि टिमा दं आरोना जोंनि टिमा थाबाय थाखायो बेयाव आरोना तुले रोखादेलाय आंनि टिमा आंनि मोसानाय हान्जा टिमा सासे लिडार आइनो एलाय तुले हान्थिया बैलाय एलाय दिनै लास्ट जोंनि मागिनाय गैला आरो दिनै बैसागु जोंनि गामियाव आरोना मागिनाया एबार देवल जानाय मा देवल जागोन एबार नाय बार बारनायसो नै मालायफ्रा मोसाग्रोबाय जों मोनफैनाय एसे लेट जाबाय आरोना
ya hornai sai kelabu jam kolangbai gori ni kata yang bu giding giding bailai langbai tiaubu manu ba gosoनि खोथाखौ नों अनजालिनो फोरमाय हाया थेवबो मानोबा गोसोनि खोथाखौ नों अनजालिनो फोरमाय हाया खौआ गाबफैलायबाय बैसागु सफैलायबाय